Wow, jि गोजौखालै दिनैनि भिडिअआ बिराद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो नायदो आंनि उनाव माबायदि नजाराया बिराद साफालै आदैनि उनाव मैदेरा कन्टिनिउ ओंखारोमोन मादै लाङा माबायसो दं मोसौआ माबायसो दं बै थांगौ जाला स' लामाया एसेबां बिदि फिस नङा दै थेवब्लाबो नोंथांमोना एकदम फैनो हागोन आरो न'नि ना बायना लाबोदो हेल' लोगोफोर माबोरै दं गासिबो आंबो बिराद मोजाङै दङ आं सानो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ स' दिनै आं नोंथांमोनखौ देखायगोन आरोना मानास नेसनेल पार्कनियानो बियो भुयापारा रेन्ज होनना बुङो आरोना जि लामाखौ जि रेन्जआ भबानिपुरनि हाइवे नेसनेल हाइवे भबानिपुरनिफ्राय सिदा साहाथिं फैनांगोन आरोना सालबारि जानानै ओमफ्राय सालबारिनिबो आरो सालबारि रुपुयि बे मोनसे लामायानो ओमफ्राय सिदा थांबाथाय भुयापारा रेन्ज बुंगोन आरो स' लामाया नैबायदि जोबोर आरोना जेबो प्रब्लेम गैया हाइवेनिफ्राय नोंथांमोना बिराद मोजाङैनो नै भुयापारा रेन्जआव लागै फैनो हागोन आरोना फुरा फिस गोजा बे रेन्जआव लागै गोबां मानसियानो फैफेराखै स' बिखौ जोङो दिनै आङो एक्सप्लर खालामगोन आरोना स' नोंथांमोना देखायलांबाय थागोन स' नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलां स' दिनैनि भिडिअआ बिराद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो थ'दो बिदिब्ला डाइरेक्ट जोङो थांखानोसै लकेसनाव अके दायो नै अफिसनि मोखाङाव मा दं आं देखायग्रोनोसै ओरै दखानफोर दंजोबो आरोना ओमफ्राय ओरै सिगांथिं फरेस्ट केम्प जाहैबाय ओमफ्राय नै खाथियावनो लज दङ दै स' बे लजआवबो बिराद मोजां आरो रेस्टुरेन्ट दङ स' दिनै टाइमा एसे बेखायदायाव जों मोनफैबाय लजफोरा खुलिथ'वाखै माने दखानफोरा खुलियाखै बिदि ओमफ्रायो नैथिंबो दखान दंजोबो आरोना ओमफ्राय नै सिगांथिं केम्प थाहैबाय ओमफ्राय नै साइडथिंबो थांनो हायो ओमफ्राय जोङो दिनै थांनो गोनां जायगाया नैबेथिं आरोना आंनि राइट साइड जायो स' नै बिदिनो आङो नोंथांमोनखौ लांनानै देखायगासिनो थांनायनि सिगाङावनो जोङो फरेस्ट केम्प सिङाव हाबलांग्रोनोसै दायो थौदो स' दायो फरेस्ट केम्प सिङाव हाबफैबाय हाबनानै जों नुफैबाय मा लायो ना बिराद मोजां गार्डेन बिसोर साजायना दोनदों बेबायदि ओमफ्राय जों थाबायलांगासिनो दं दायो स' नैबायदि आरोना बियो ओरैबायदि फुल आरोना फुल मेनटेनेन्स दै एकदम ग्रिनारि दै बेयाव हाबनायाव माने जेबो बिथांमोना प्रब्लेम गैया आरोना फैसाबो लाया टिकेट लाया बिदि जिरायनानै थानो हायो बिदि ओमफ्राय नोरै साइडथिंजायनो मा दंलायो अफिसबो दंखायो जोंना नै बिदि अफिसा दै स' अफिसनि सिगाङावबो नायदो माबायदि फुरा मोजां गार्डेन साजायना दोनदों आरोना फुल ग्रिनारि आरो नायनो हागोन नोंथांमोना फैबाथाय ओमफ्रायो नै सिगाङाव जोंना बै वाइट पिलार नुदोंना बेनिफ्राय सिगाङाव माने फरेस्ट जाहैबाय आरोना बिदि स' वाइटनि ओरै बांद्राय बारलांनो होआ थेवब्लाबो थौदो आं नोंथांमोनखौ एसे लाना थांनोसै जोंबो बांद्राय क्रस खालामा बे वाइटनिफ्राय नायगोन ओमफ्राय नै बे खुन्थिया गोजौआव बे टावाराव बेयावबो गाखोनानै आं भिउखौ नोंथांमोना देखायहरगोन दायो स' ओरै आं फैना नायफैबाय मा लायो नाय सिगाङाव मैदेर नुहुरदों आरोना मैदेर बिमा फिसा बिदि स' आं एसे जुम खालामना देखायबाय नोंथांमोननो नायदो बेनो ओमफ्राय टावारनिफ्राय नाहरदो जोङो मैदेरखौ माबायदि नुयो मानसिफोराबो बिराद बुरजा जाफैबायना आंनि उनाव दङ इसोरखौबो नोंथांमोन देखायगोन थौदो बिदिबा आं नोंथांमोनखौ टावाराव लानानै थांग्रोनोसै स' दायो आङो टावाराव गाखोलांबाय दङ गोजौ आरोना मेंखांनाय मोनलायलाङो स' सौफैबाय दायो आं डाइरेक्ट फैखाबाय ओमफ्राय जुम खालामबाय आरोना नै बिदि मैदेर आरोना बिमा दङ दे ओमफ्राय फिसा दङ बिदि फिसिनायसो दै बियो हाग्रानि नङा ओमफ्राय मानसिफोराबो जमा जाफैबाय आरोना नायनो होनायखाय गार्डआबो मा जाखोलायो ओंखारबोबाय ओमफ्राय जोंबो फैबाय दै जायगायाव दे थानो हायासै जोंबो नायनो लुबैबाय स' गार्डआ बुंदों आरोना मैदेरखौ एसे साइडथिंनो लाना फैनोसै होननानै स' नोंथांमोना बांद्राय हाग्रा सिङाव हाबैनाङा आं लाना थांनो होननानै बुंदों आरोना ओमफ्राय बिसोरो मावदो बिसोरो जोंनि थाखाय लांबाय आरोना स' जोंबो इसोरो थांफानोसै थौदो आं नोंथांमोनखौ लाना थांफाबाय थादों नोंथांमोना नायलांबाय थादो स' जोंबो थांगासिनो थांनानै दा नै मैदेरनि जोंनि मेन लकेसनाव सफैबाय आरोना अके गाइस जुनार बुस्थु गिनाय मोनो थेवब्लाबो गार्डआ बुंदों जेबो खालामा होनना बुंदों आरोना दां होननानै आङो फार्स्ट टाइम लाइफआव दांनायबाय आरोना खोमायाव दांबाय आङो ओमफ्राय नै जा गोजौ थुखैनो लांसिगोन होनना बुंदों आरोना दायो बिसोरो मैला जाबायना स' आङो नै दायो मोनफैफिनबाय आरोना स' नैथिंजाय आङो लांसिगोन नोंथांमोनखौ थौदो बिदिब्ला दायो आङो थाबायलांगासिनो आरोना ओमफ्राय लोगोआ स्कुटिखौ लाखादों नालाय थ' नोङो सिगां एसे थौलाय नायबाय लामाया एसेबां बिदि फिस नङा दै थेवब्लाबो नोंथांमोना एकदम फैनो हागोन आरोना फैनानै फैबाथाय मोजां मोनसे एक्सपिरियेन्स मोननो हागोन आरोना बिदि ओरै फरेस्ट केम्प दंखायो साइडथिंजाय ओमफ्राय ओरै वाल होनाय दङ ओमफ्राय बे वालखौ बारबानो फरेस्टआ माने वालाथ' गासिबो गैया जेनेबा ना ओरै फेन्सिंबो दंजोबो नालाय जायगायाथ' बिराद मोजां माने गारिखौ लाबोनो हायो हानाया दै खिन्थु अखा बोथोर जाबाथाय एसे हाब्रु जागोन दै बिदि खस्थ' जागोन अखा बोथोर जाबाथाय ओमफ्राय स्कुटि बाइकफोरजोंथ' आरामसे फैनो हायो जोंहा दे ओरै बाउन्डारिया एसेबां मोजां नङा जाहैबाय दै ओरै मानासथिं जेरै बाउन्डारि मोनो बेबायदि मोजां बाउन्डारि नङा ओमफ्राय ओरै स्कुटिया नांथाबाय जोंना नायलाय हाब्रुआ लामाया माबायदि स' बेबायदि एसे हाब्रु दं आरो ना जायगा बेबायदि हाब्रु दङ ओमफ्राय ओरै फुरा मोसौखौबो ओंगारनो हायो माने ओरै मोसौआबो हाबनो हायो दे ओरै मेनथिं थांबाथाय मोसौफोरा गांसो जानो हाया
ओमफ्राय नै साइडथिंजाय मोसौआबो हाबनानै मोसौफोराबो जाफैयो आरोना गांसो हाग्रायाव बिदि बिसिना माने मोसौनि गांसोनि आंखाल गैया जाहैबाय आरोना मेसेङानो जा दैज्लाङानो जा बे नागारना हरनो हायो नालाय फुरा मोसौ गोजाजोब आरो ज्राव मोसौ गोजा बाथोनबो थानो हागौ जों बांद्राय एसे मिथिला मोसौआ नोंहा मोसौआ न'नि ना माबानि बाथोन टाइप न'नियानो बै थांगौ जाला थ' बे लामायाव लागै थांथारना फैनोसै लास्टआव लागै बै ओरैथ' ओंखारलांजायालै ओंखारबो लांजायो बेयाव दै लामा गैबावला बारजायो माने थौलाय अके लोगोफोर नै दायो नायदो मोसौफोरा माबायदि जोंनो जा बुरजा आरोना न'से मालिकनियावनो सुना दे भाइ र' मादै लाङा माबैसो दं मोसौआ 10थासो दङ माने नोंसिना बिराद बुरजा थाखायो आरो न'सेयावनो ना हाइस बेसेबां लागै दं सोराना गोबांसिन गोना बेसेबांथा दङ ओरैनो बेसेबांसो जागोन बायदि आन्दाजैनो न'खरसेयावनो 15था ओमफ्राय आदारा ओमफ्राय हाग्रायावनो बै बिसोरो जेबो एख' होना नामा हरबाथाय दा जेबो बुंखायाखैना खेला अखादो आरो गावसोरनानो फेन्सिङानो गैया माथो ना जुदि फेन्सिं होनायबाथाय माने थांनोथ' हाखायामोन दा फेन्सिङानो मोजां मावाखै नालाय मोसौआथ' आरो बारखागोनानो नालाय ना बिदि मोसौआथ' मिथियाना बिदि ओरैजोब मायो ओमफ्राय गाइखेरफोरखौ मा खालामो फानो लांफैयो ना होयो दैरा फैयो बेसेबां जादों लिटाराव नोंसोरना जायखिजाया माने हलसेल हरबाय नालाय बुरजा हरबाय नालाय एसे खमाव लांखाबाय ओमफ्राय इसोरथ' लाब लाना बिराद मोजां आरोना एकदम बर' गामि ओरै लामानि ओरैनो बर' गामि ओमफ्राय ओरै साइडथिंजाय मा लायो डाइरेक्ट मानास गारना ओमफ्राय मोसौफोराबो गांसोनि जेबो आंखाल गैया मोनसे न'खरावनो 40थायाव लागै दं होनना बुंदों आरोना मोसौखौ न'सेयावनो ओमफ्राय ओरैनोथ' खमैबाबो मोनसे न'खराव 10थानिथ' बारा जोबखा माने गासैयाबो आरोना बिदि बे जिङाव जों जि सोंनानै मोनबाय आरोना नोंसोर लाना फैनायखिजा बेखौ माने 40 थाखायावनो हरो जाहैबाय हलसेल दोहिरा फैनो हैलायनाङा माने लांनो फैखायो जाहैबाय ओमफ्राय बाजारनिफ्राय जों 60 थाखायाव बायनांगौ आरोना लकेल एकदम पियर गाइखेर मोनगोन आरोना थांगासिनो लोगोफोर नै माने जायगा एसे गाज्रि लामाया ओंखारनानै नारनांगौ जादों आरोना ओइखिनिहाय मोजां मोनलांगासिनो ससे थाबायनोसै गारिखौ सालायबाय थानो हाला माने ओंखारबाय थानांगौ जाबायना बिदि ससे थाबाय नोंनाव खनसे गाखोनि स' गाइस जोङो दायो फैनानै नै बैसां मोनफैबाय आरोना बेना साइडआवनो मा जंलाय दुब्लि दंखायो नालाय ना ओमफ्राय मैदेरफोरा बिराद डिस्टार्ब जायो दे सब मैदेरफ्रा डिस्टार्ब जानायनि थाखाय नैबायदि न' फिसा बैसां बानायना लादों आरोना बिथांमोना ओमफ्राय बिनिफ्राय बिसोरो नेबायबो माने हाग्रायाव खनसे गाखोनोसै ना सायाव नै बिदि आरोना बा बेलासियाव बिराद मोजां जागोनलै बेयाव आरामसे जिरायना थादो ना बिराद मोजां जिरायना थादो जबाय था बारा जि गुसु फैगासिनो एसे गोजौ लायो नाय जा गोजौआव दं आरोना बिदि मुनुसुखा जाहैबाय नै आंनि आखायाबो मुनुसुवा बिदि गाखोग्रा लामाया नै बायदि दे जांख्ला लगायना दोनदों बायबाय माने मानसिफोराबो बिराद फैनानै मोजां मोनो ना गाखोना थाफैयो साब्रै गाखोनाबा बायलांबायलाय ना जोबजासिम देखायलांबाय थागोन मा मोनैयो नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लामाया सिगांनिफ्राय मोजांसिन जाबाय दायो बांद्राय हाब्रुआ गैथ'ला मोजांलाय आदैना न'आ बार खोलो फरायसाखिले ओमफ्राय मा हेबगासिनो नोंलाय सेन फानो ना न'आवनो माबागोन फाना न'आवनो सागोन ओमफ्राय न'आ नोंहानि इयाव बेसेबां गोबाव जाखियाव थाफैनायालाय गोबाव जाखाबायना आदैया पुरा पियर अक्सिजेन मोनजायो इयाव हाग्रानि फेन नांलाया ना गोजांलायगोनसो ओमफ्राय नै दै नाला दंखाय ओमफ्राय ना फैयोना फैया इयावलाय ना फैयोना ओरै नाला दं आरो ना जायगाया बिराद बरिया ओमफ्राय सोर बोराय बुरि ओमफ्राय मोसौआ माबैसो दङ आरोना आदैनि मोसौआ खाथिनो नङा ओजा माने मानसिफोरा फैबाङा मिथियाना बहुद खम मिथियो ओमफ्राय ओरै दा ओजा हाबनो होआखैना माबा मास फैनांगौलै माने बैसागोनि
आगोल आदसा दै हाग्रा खांबाय आ नुजोबोमोन आरो नोंसोर मैदेरखौबो लांदां जाजोबो ना नुजोबो गान्दा फैयो ओं दाबो अखाया मैसो दंफैनो बिराद साफालै आदैनि न'आ मैदेरा कन्टिनिउ ओंखारोमोन दायो एसे खमायदो एसे खमायदो ओइ फेनसिं बारग्रा जादोंमोन थारमाने बेखौ ओइ बारहुंखायाव बे नखाया एखे उफायजोबदों बिसिनिखौ ओमफ्राय सेनखौ हेबनायाव माबा सानबेसे लायो ओरैनो कन्टिनिउ मावबाथाय कन्टिनिउ मावबा थारमाने साननैयाव गंसे दिहुननायलै साननैयाव गंसे दिहुननाय नायाबोथ' ओरै बिराद नांथारगोनलै हाग्रानि नालाय ना नाया मोनो माबालै हाग्रायाव साहैनो नालाय नङा जेनेबा ओंखारबोयो नालाय दैमा खाथियाव हाग्रा सिंबायनो फैयो ओमफ्राय नाया फैफायो खोमा एसे एनै बेफोर नांबाय हाग्रा सिङावथ' हाबनो होआ हाग्रायाव हमनाया ना हमनाय माबा माबि हमनाया पुरा बन्द माने बन्द बाब्रे हाबनाया ओरै थांजायो ना मादै ना ओरै थांजाबावो ससे ससे थाङो र' ओरै सुइसखौ ओमफ्राय ओरै दै फैला नामा दायो बिदि आरो ना बे सुइसखौ दंमोन दैयाबो गैला माने रानलांजोब्बाय ना गैला माने दैया फैला होनना बुंदों ससे थांबावनि ओरै ओमफ्राय ओरै गामि आरो ना दै गैला खासि हाग्रा जाजोब्बाय ओरै साइडनि माखा बिदि गेटआथ' जालानो दैया फैला नालाय दायो जोङो सिगांसिम थांबावथारनोसै थौदो जोंनि थाखाय आंनि थाखायबो गोदान नोंथांमोना देखायलांनो बिराद मोजां बर' गामि जोङो दा लास्ट पइन्टआव लागै फैबाय ओमफ्राय दैमायानो आंनि उनाव नुनायानो फैबाय फंबायमोना दायो ओंखारलांबाय आरो ना स' बेनो लास्ट पइन्ट स' अलमस्ट शिलंनि फिलिंसखौ बेहायनो मोननो हागोन आरो ना मानास नेसनेल पार्क भुयापारा रेन्जनिफ्राय सानजाथिं फैनाय लामाथिं आरो ना नायदो आंनि उनाव माबायदि नजाराया माने इयाव मानसिफोरा बांद्राय फैबाङाखै आरो ना बहुदआनो मिथिया माने बिदि स' नोंथांमोना फैबाथाय मोजां एक्सपिरियेन्स मोननो हागोन आरो ना थौदो लोगोफोर दायो आं नोंथांमोन दै सिंबो एसे लाना थांनोसै नायफिनांसिगोन आरो दिनैथ' मोसौफ्रा दै लोंफैयो नालाय नायलायनाय एकदम माने हाखरला बिदि जाना दं आरो ना ओमफ्राय बैनो ओरै मोसौ मानै बारबोगासिनो बांद्राय गोथौ नङा दैया बिराद साफा आरो ना माने आनएक्सप्लर जायगा दै बेफोर लामाथिं माने फैफेराखै रावबो बांद्राय मानसियानो फैयाखै आरो ना टुरिस्टनि थाखाय एसेबां माने फैफेरनाय जायगा नङा थेवबाबो फैनो हागोन बिराद मोजां आरो ना जों दैखौ दांबाय बिराद गुसु दैयाबो बरिया साफा मोसौआ ओरै बारबोदों बांद्राय गोथौ नङा आरो ना स' जों दायो ओरै ओंखारलांनोसै आंनि उनथिंजाय नायलाय बे दङ लकेसना ओरै ओंखारलांनि ओमफ्राय ओरै बारजाना बारजालायो लांनि दायो ना नैथिंजाय एसे बारगोनदां ना बेयाव माबा दङ एसे दै दङ हाबनोसै दैबाबो सिथिसैलै आं माथो खालामबावनो आइया जा गुसुलै दैया बारबोबाय आरोना नै दैखौ एसेबाबो सिबाय आंहा सेन्देला ओरै नायलांसै मा दङ नालाय सिगांथिं एसे गोजौ आरोना नैखिनियाव जायगाया बे एसे गोजौ ओमफ्राय ओरैबो थांफेराखै आरो ना जों दायो ओजानो ओंखारलांनोसै माबोरै मोनलांनो नायलांबाय थादों नोंथांमोना नैयाव मानसिफोरनि साइकेल माखा ओरै दोनबोजोबदों आरो ना बिसोरो दहायनि सेंग्राफोरनिमोन बियो ओमफ्राय नैबो मथारि दङ ओमफ्राय ओरै गायग्रा फोथार जाजोब्बाय आरो ना माइ गायग्रा जोब गासैबो ओरैबायदि आरो ना ओमफ्राय जों दायो नैथिंजाय ओंखारलांसै नैनिफ्राय ओंखारबोबाय जोङो स्कुटिखौ बारहोहांदों दे लाबो लासैनो लाबो बांद्राय गोथौ नङा दे थांजायोथ' गोदान लामा जोंनि थाखायबो एक्सप्लर खालामलांसै थाव जोब्बाय नामा जोंना बिराद मोजां जायगाया बरिया पुरा नेचारेल दंफां लाइफांजों बुंजोबनाय गासिबो लामाफोराबो स' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय स' नोंथांमोना थाबैनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ स' भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबाथाय चेनेलखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामना होबानो जाबाय थ'दो बिदिब्ला बाय बाय लकेल लोगोफोरनि जों ओंखारबोनायाव लामायाव मोनसे मैदेर नोगोर नुबावबाय आरो ना बिदि न' खाना दोनदों बिथांमोना स' नैफोरो गामिनि लामाजोब आरो ना खाथिनि सेर सेरनि गामिजों बिराद फ्रेशलि माने पुरा पियर अक्सिजेन जानो मोनो बिथांमोना बिराद मोजां मोनो जों फैनानै बिथांमोनाबो माबोरै नुखो बिराद मोजां गामि आरो ना ओमफ्राय जोङो बाजाराव सहैनोसै आरो ना दायो नैयाव बेसेबां 30 थाखा ना 30 न'नि ना बायना लाबोदो बायना लाबोदो नोंलाय बेसेबां बायना लाबोनाय आङो माबा बायदो 25 थाइबा लाब दे हामदो दे मोजाङानो जादोलै मोनसे लाबाय जोङो मोननै लानाय होमबाबो जागोनलै मोनसेयानो साखिनि होगोनल' एसेल' बोथोरनि नालाय थ' दायो नै मादैनि साहा दखानाव जोङो साहा लोंनानै ओमफ्राय न' फारसे ओंखारलांनोसै
स' मादैया मा मा एवदों मादैजों एसे रायलायनि मा सावखो ओमफ्रायलाय मालपुवा गाइखेर साहा लाल साहा लाल साहा ना ओमफ्राय नोंबो लाल साहा ना गाइखेर साहा अके जोङो नैयाव साहा लोंनानै थांनोसै दायो ना मादैनि दखानाव लाल साहा पापर मालपुवाजों गाइखेर साहानि गोथावलै आंना लाल साहा